वेलकाम बैक टू आवर ग्रलिसन लोगोफोर तो दिनै जों नै भिडिअनि गेजेरजों क्लास 10 नि मेथ्सनि 14.1 नि 2 नाम्बारखौ सावरायगोन आरो बे 2 नाम्बारखौ जोङो गेजेटि दिहुननायखाय जोङो नेक्स्ट मेथड गेजेटि दिहुननायनि जोंनिया मोनथाम मेथड दंमोन सो जोङो फर्स्ट मेथडखौ 1 नाम्बाराव जों सावरायबाय दा जोङो नेक्स्ट सेकेन्ड मेथडखौ जोङो 2 नाम्बाराव सावरायगोन तो दा सेकेन्ड मेथडा जाबाय जोंना आजाब जानाय गेजेटि आदब तो दा बे सेकेन्ड मेथडआव जोंनिया गोदान मोननै टार्म मोनगोन जेराव गोदान मोननै टार्मा मा जोंनिया ए आरो डि आइ तो जों ए आरो डि आइ खौ जों माबायदि दिहुनगोन जों सिम्पली दा नोंथांमोननो आं बुजायगोन तो कुइसनखौ एसे होमबाबो दिन्थिना होनाय जाबाय निया नोंथांमोननो आं 2 नाम्बारखौ जे मोनसे दारिमिननि सा 50 खामानि मावग्राफोरनि मोनफ्रोमबोनि मुजुरिया गाहायाव होनाय सान रानसारथि बायदि आरोना सो दा बेखौ जोंनिया बेबायदि होनाय दङ दा बेनि उनाव जोंखौ मा दिहुननो होदो मावग्राफोरनि सानफ्रोमनि मुजुरिनि गेजेटिखौ दिहुननो होदो तो दा जोंखौ दानिनि बायदिनि गेजेटि दिहुननो होदो बाट जोङो एबार सेकेन्ड मेथडजों खालामगोन तो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम स्किप खालामालासिनो नायबानो जाबाय तो जोङो सिम्पली बुजायगोन आरोना तो जोङो सेकेन्ड मेथड खालामनो थाखाय जोंनो मोनबा टेबल नांगोन दानि जोङो फार्स्ट मेथडजों खालामनायाव मोनब्रै माने कुलुमा मोनब्रैमोन आरोना दिबारनिया जों कुलुमा खैथा नांगोन मोनबा नांगोन तो आं कुलुम मोनबा आखिना लाग्रोनोसै आखाइदोनो बोदो हा एसे सिदा जायाखैबो जानो हागौ होमबाबो नोंथांमोना मोजाङै बुजिनाल' ला आरोना माबोरै खालामो बाट नोंथांमोना मा होनदों एग्जामाव मोजां स्केल बोनानै खालामबानो जाबाय जाहाथे मार्कखौ मोजां होनो मोजां नांगोन आरोना सारा माने नोंथाङा जुदि जानला मानला बोनानै लिरबा बोहैनायनाव एसे उसुबिदा मोनो सारमोना तो बेनिखायनो नोंथांमोना मोजां लिरबानो जाबाय तो नैबे मा सानफ्रोमनि मुजुरि नैबे होननाय दङ बिजाबाव दङ हा बेफोरो सानफ्रोमबोनि मुजुरि बे बिजाबावनो होखानाय दङ नोंथांमोना नायना लाबानो जाबाय तो बेनि उनाव खामानि मावग्रानि अनजिमा नेक्स्टआ जाबाय नैबे खामानि मावग्रानि अनजिमा तो बेनि उनाव होनाय दङ जोंनिया नैबे होनाय दङ 100 to 120 बेनि उनाव होनाय दङ 120 to 140 बेनि उनाव दङ 140 to 160 बेनि उनाव दङ 160 to 180 बेनि उनाव दङ 180 to 200 तो बेखिनि होनाय दङ बेयो बेनि उनाव नैबे होनाय दङ जोंनिया नैबे 12 बेनि उनाव होनाय दङ 14 बेनि उनाव होनाय दङ 8 बेनि उनाव दङ 6 बेनि उनाव दङ 10 तो बेखिनियानो जोंनिया आंनिखौ क्लोज खालामखाना लाबाय ब्रेकेटखौ टेबोलखौ तो बेखिनियानो जाबाय जोंनिया तो बेनि थाखाय जोंनिया थाखोसिन नांखाथारगोन जोंनो एक्स आइखौ जोंनो मालाबा सानफ्रोमबो नांगोन थाखोसिन दिहुननाय फर्मुलाखौ फार्स्ट पार्टआवनो जों लिरनो हाखादों नैबे एक्स आइ हा आरो एक्स आइखौ दिहुननायखौथ' दानिबो बुजायखाबाय जों फार्स्ट 1 नाम्बार फार्स्ट थोंजों आदबजों खालामनायाव तो माबायदि नोंसोर मोननैखौ दाजाबनानै 2 जों रानना होनाय आरोना तो दा 100 जों 120 दाजाबबा जोंनो बेसेबां मोनगोन 220 मोनगोन ना दा 220 खौ 2 जों रानबा बेसेबां मोनगोन 110 तो दा नैबे मा जागोन जोंनिया 110 तो बेनि उनाव नेक्स्टआ नैबे बेसेबां 120 160 जागोन 120 प्लस 140 बेसे जागोन 160 जाया होमब्ला 120 140 रानबा नैबे जोंनिया बेसेबां जायो 260 जायो सरि लोगोफोर तो दा बेनिफ्राय 260 खौ जुदि जों रानोब्ला बेसेबां मोनो 130 बेसेबां मोनगोन 130 नैबे जागोन 130 तो दा नेक्स्टखौ जोङो दानि बुंनाय बायदि खालामदो इबानिया मा होनदों जोंनिया नोङो मा होनदों बिसोर मोननैखौ दाजाबनानै 2 जों रानाब्लाबो जासिगोन मानोना जों मिथिखाबाय बेसेबां इनक्रिज जायो 20 10 20 30 होमब्ला नैबे मा जागोन 30 40 50 150 होमबा नैबे 60 50 60 60 70 नैबे जागोन 70 होमबा नैबे मा जागोन 70 80 90 तो नैबे 90 जागोन माने 20 इनक्रिज जादों आरोना तो बेखिनिया क्लियार लोगोफोर बिनि उनाव जोङो डि आइ दिहुनगोन बिनि उनाव डि आइ आरो डि आइ दिहुननायनि फर्मुलाया जाबाय जोंनिया एक्स आइ माइनास ए आइ सरि इखौ ए आइ होजाया बेखौ अनलि ए नैबे ए आइ नङा हा नैबे ए अनलि ए मा जोंनिया अनलि ए हा नैबे आइ गैया डि आइ इक्वल टू मा जोंनि फर्मुलाया एक्स आइ माइनास ए तो दा एक्स आइखौथ' जों मोनखाबाय बेवहायनो बाट जोङो ए नि मानखौ जों माखौ लागोन तो बेखौ आं दा नैयाव दिन्थिना होनसै ए नि मानखौ माने नै ए नि मानखौ जों मा लागोन हियार बेवहाय नैयाव आं लिरना खानसै फार्स्टनि बायदि लिरनो लाखा हा हियार बेवहाय ए इक्वल टू नाय ए नि मानखौ जों लागोन नै एक्स आइनि गेजेर माने एक्स आइनि मा मोनसे गेजेर बेखौ लागोन दा नाय दा नैथिंबो 1 2 दङ बिथिंबो 1 2 माने 1 2 3 4 5 दा बिसोर मोनबानि मा मोनसे गेजेराव दङ नै मोनसे गेजेराव दङ ना 150 लोगोफोर तो दा ए नि माना जाबाय जोंनिया होमबा बेसेबां 150
तो मा जाखो a नि माना जोंना सिम्पली जाबाय 150 बाद जोंना नाय जुदि जोङो नैयाव जुदि माबा मोनसे जुदि नैयाव मोनसे थाबोनायमोनब्ला बाय चान्स नैयाव हमना दङ नैबे जोंनिया 210 नैबेखौ आं गैया हा नैबे दोङो होनना हमना लाबाय आं ओरैनो तलाय अब्ला जोंनिया खैथा जाखो जोंनिया अनजिमाया 1 2 3 4 5 6 नै 6 आ मा नाम्बार जाखो जोंनिया इभेन नाम्बार तो इभेन नाम्बारनि जोंनिया मा जाया गेजेरनि मानखौ जोङो इभेन नाम्बाराव मोना तो इभेन नाम्बार जायोबा जोंनिया गेजेरनिया माबे जागोन 150 आरो 170 तो जोंनिया बिसोर मोननाया गेजेर जागोन ना तो गेजेरनि जायखिजाया मोनसे जोङो इभेन नाम्बार थायोब्ला गेजेरनि मोननैनि जायखिजाया मोनसे जोङो ए हिसाबै लाबानो जाबाय तो नैबे जुदि 6 ता थानायमोनब्ला जोंनिया 150 खौ लाजागोन नोंथाङा बिनिफ्राय 170 खौबो लाजागोन ए नि मानखौ तो नोंथाङा गेजेरनि मोननैनि जायखिजाया मोनसे लाबानो जाबाय बाद जोंनिया नैबे अड नाम्बार नालाय तो अड नाम्बारखाय जोङो गेजेर मोनखागोन माने जोंनिया मा बेयो बेजरा अनजिमा नालाय 1 2 3 4 5 5 आ बेजरा अनजिमा तो जोंनिया गेजेरथि मोनगोन ना गेजेर मानखौ मोनगोन तो बे गेजेर मानानो जागोन जोंनिया ए नि माना तो दा जोंनिया बेखौ माबायदि दिहुनगोन तो ना बेखौ दिहुननायनि फर्मुलाया जाबाय di फार्स्टनिखौ सिदा ला xi मा दङ नेव xi नेव मा दङ 110 जोंनिया माने 110 माइनास बिनि उनाव माइनास ना बिनि उनाव ए नि माना मा 150 निया बिनिफ्राय 150 तो इक्वल टू माइनास खालामबा मा जागोन दा नैयाव 110 निफ्राय 150 थांबा बेसे जागोन माइनास 40 तो नैबे मा जागोन जोंनियाब्ला नैबे जागोन जोंनिया माइनास 40 तो नेक्स्टआव मा जागोन नेक्स्ट नै मोनसे लाइननि खारनै एबार xi नि माना मा जागोन xi नि माना जागोन 130 तो नैबे जालायबाय 130 माइनास दा a नि माना जोंनिया जागोन 150 तो नैबो जोङो 150 लाबाय तो बेखौ मा लागोन बेयो जागोन माइनास 20 तो नैबे मा जागोन जोंनिया माइनास 20 थिग बिदिनो नेक्स्टआ मा जागोन xi आ दङ 150 तो बिनि उनाव मा जागोन नैबे 150 ओमफ्राय नैबेबो a नि मानाबो 150 माइनास 150 मा जागोन नैबे लाथिख' जागोन तो बिनि उनाव नेक्स्टआ मा जालायगोन नेक्स्ट आनिया 170 दङ 170 माइनास 150 इक्वल टू जागोन नैबे 20 तो नैबे 20 जागोन नैबे जागोन 40 तो बेबायदि खालामबानो जाबाय फर्मुलाया नै होनो खोनाय दङ gi इक्वल टू xi माइनास a आरो a दिहुननायखौ जों आं मा बुजायखाबाय एसे दा तो बिनि उनाव लास्टआव जों दिहुनगोन fi आरो di सो fi बिनिफ्राय di जों बेवहाय दिहुनगोन तो fi di माने जोङो सानजाबना होदो fi जों di जों सानजाबदों fi di fi माबे जोंनिया नैबे fi मोना जोंनिया नैबे fi तो नै fi जों नै दों आरो नै जों सानजाबनांगौ जों दा अब्ला नाय 12 जों 40 सानजाबदो दा 12 जों 40 सानजाबा जागोन 40 12 सानजाबा 0 0 नङा 0 0 जाया नैबे 0 नैबे 8 जागोन बेनाव नैबे 0 ओमफ्राय नैबे 4 सो मा जागोन 480 तो नैबे माइनास 480 जागोन हा लोगोफोर निउ माइनास दों नालाय तो बिनि उनाव नेक्स्टआ जोङो 14 आरो 14 जों 20 सानजाबा जोंना मा जागोन माइनासआथ' जाखागोन बिनिफ्राय 2 जों 4 जों 8 ओमफ्राय 2 जों 1 जों 280 जागोन बिनिफ्राय नै 8 जों 0 दो सानजाबा जोंना मा जागोन लाथिख' जागोन बेखौथ' मिथियाव जोङो बिनि उनाव 6 जों 20 सानजाबा बेसेबां बे जागोन 120 बिनिफ्राय 10 जों 40 सानजाबा जोंना बेसे जागोन नैबे 400 जागोन लोगोफोर तो बिनि उनाव जोंनो फर्मुलायाव मा दों नाय तो जोंनिया फर्मुलायाव दोङो ए नि मानखौथ' जों मोनखाबाय ओमफ्राय di fi di बिनिफ्राय fi तो दा fi खौ जों दाजाबग्रोनि नैखौ जों सामेसन अफ fi खौ दिहुनग्रोनि तो सामेसन अफ fi आ जोंना मा जागोन ना नैबे 2 4 6 6 जों 6 12 12 जों 8 जों बेसेबां 12 जों 8 जों 20 तो दा नैबे 20 नि 2 जाबाय ओमफ्राय 2 आग्लायबाय 2 3 4 5 तो नैबे बेसे जागोन जोंना सामेसन अफ fi आ जोंना मोनबाय 50 तो बिनि उनाव जोङो दिहुननांगौ सामेसन अफ fi di तो बिनि उनाव जों नांगौ सामेसन अफ fi di तो सामेसन अफ fi di खौ नायदो तो सामेसन अफ fi खौ di खौ जों माबायदि दिहुनगोन तो बेवहाय नाय नैयाव जोंनिया नैसोर मोननाया नेगेटिभ बिसोर मोननाया मा पजिटिभ नै 0 खौ हमनाङा 0 आथ' बे नेगेटिभबो खाथिला पजिटिभबो खाथिला बेखौ हमबाबो जासिगोन तो दा नैसोर मोननाया नेगेटिभ बिसोर मोननाया पजिटिभ तो दा नों डाइरेक्ट जुदि प्लास खालामना होयोब्ला नोंनिया मिस्टेक जागोन बे नोङो मा खालामनांगोन बेखौ नेगेटिभखौ जों प्लास खालाम बेनिफ्राय पजिटिभखौ प्लास खालाम बेनिफ्राय लास्टआव नेगेटिभखौ पजिटिभखौ माइनास खालामनांगोन बिदि खालामनांगौ आरोना तो फार्स्टलि जोङो बिसोर मोननैखौ दाजाबा मा जागोन 0 निफ्राय 0 दाजाबा 0 8 जों दाजाबा 16 नि 6 मोनबाय थांबाय 1 तो बिनि उनाव 2 जों 4 जों 6 6 जों 1 जों 7 बेसा मोनखो माइनास 760 तो बेखौ नाय बिसोर मोननैखौ दाजाबा जोंनिया माइनासा फैखागोन हा लोगोफोर बेखौथ' नोंथांमोना क्लास 10 नि स्टुडेन्ट हिसाबै मिथिखाबाय होननानै आङो हमना लाबाय प्लास माइनासखौ जोंनिया माबायदि फैयो आरो मिथियाब्ला जाय बिथांमोना बेबायदि नेगेटिभ पजिटिभफोरनि बेबायदि प्लास माइनासफोरखौ खालामनो रोङाब्ला कमेन्ट बक्सआव सिम्पलि जोंनो कमेन्ट हरनो नाजा जोङो बेनिबो भिडिअ बानायगोन होननानै आसा खालामबाय आरोना तो बिनि उनाव नोंसोर मोननैखौ दाजाबलाय प्लास एबार दाजाबा मा जागोन नाय
0 दो 0 दाजाबा बेसेबां 0 बेनिफ्राय 2 जों 0 दाजाबा 2 बेनिफ्राय 1 जों 4 दं मा 5 तो नाय नैबेथ' जोंना पजिटिव दङ ना स' सिम्बोला नैने मा जागोन पजिटिव जाखागोन बेनिफ्राय लास्टआव बिसोर मोननैखौ दानख'ना होदो दा 0 निफ्राय 0 थांबा 0 6 निफ्राय 2 थांबा बेसेबां नैबे 4 7 निफ्राय 5 थांबा 2 नाय जिहेतु जोंनिया 760 आ जिहेतु गेदेर आरो बेनि सिगाङाव जोंना जिहेतु नेगेटिभसिन दङ अनि बेनिखायनो नैबे मा जागोन -240 जागोन थ' नैबे मा जागोन होनबा -240 लोगोफोर थ' बिनि उनाव दा दिहुनदो therefore गेजेर t x bar equal to a plus summation of fi di by summation of fi तो दा सिम्पली मानफोरखौ फज'दो दा a नि मानानिया 150 a नि मानखौ दिहुननायखौ जों सोलोंखाबाय बिनि सामेसन of fi di आनिया बेसेबां मोनखो जोङो -240 बिनिफ्राय जों fi खौ जों बेसेबां मोनखो 50 मोनबाय तो दा बेखौ रानदो नै 0 दों 0 मा जाखो जोंनिया केन्सेल जाबाय लोगोफोर बेनिफ्राय नै 24 खौ 5 जों रानबा बेसेबां जायो नै 24 खौ 5 जों रानबा मोनगोन जोंनिया माइनास आं नै ब्रेकेटखौ बायहा राननानै नैथिं माइनास बेसेबां मोनगोन ब्रेकेट होलायला माइनास बेसेबां मोनगोन 54 बिनिफ्राय नैबे 0.8 मा मोनगोन जोङो 4.8 मोनगोन लोगोफोर तो दा बिनि उनाव दे खालामदो नैबे 150 जाबाय नैबेथ' 150 खा बारे माइनास प्लास माइनास बेसेबां 4.8 दा जोङो 150 निफ्राय 4.8 खौ माइनास खालामना होदो 150 निफ्राय मा माइनास खालामदो नैबे 150 बिनिफ्राय नैबे 4.8 तो 150 4.8 निथिं 0 थांगोन बिनिफ्राय नै 0 10 निफ्राय 8 थांबा 2 बिनिफ्राय नैबे 9 जागोन 9 निफ्राय 4 थांबा 5 नै 4 जागोन दा मा जाखो 145.2 तो आं एन्सारखौ मिलायदोंना मिलायाखै नायनोसै लोगोफोर 14.1 नि 2 145.20 दङ 0 खौ निउ होदो आरोना नैबे 0 बायदि 0 होदो तो दा जोंना एन्सारा मिलायबाय लोगोफोर तो बेबायदि आरोना नेक्स्ट आदबा आजाव जानाय गेजेरथि आदब तो जोङो नाय जों आजाव जानाय गेजेरथि आदब आरो जोङो फार्स्ट आदब थार्ड आदब मा डिफारेन्ट दङ तो डिफारेन्टआ बेनो जे जोङो नै मोनसे सेकेन्ड मेथड आरो थार्ड मेथडजों जुदि खालामब्ला जोंनिया केलकुलेसना एसे इजि जायो बुजिना लोगोफोर नोंसोर जुदि नै मेथडखौ नै सेकेन्ड नाम्बार कुइसनाव जुदि नोंथांमोना फार्स्ट मेथड बाहायब्लाबो एन्सारखौ मोनगोन बाट नोंनि केलकुलेसना माने सानजाबनायाव नोङो एसे खस्थ' मोननो हानाय माने नाम्बारफोरा गेदेर अनजिमाफोरा गेदेर जागोन आरोना माने नै सेकेन्ड मेथडजों खालामब्ला नोंनिया 20 सानजाबनो गोनाङा सेकेन्ड फार्स्ट मेथडजों खालामब्ला नोङो 50 सानजाबनो गोनांबो जानो हानाय बा एबा 100 बा 200 बेबायदि गेदेर अनजिमानि सानजाबनाय नों मोनगोन आरोना बाट नोंथांनि एन्सारा एखेयानो ओंखारगोन तो नोंथांमोना गेदेर अनजिमा थायोब्ला सेकेन्ड मेथड आरो थार्ड मेथडजों खालामनाया मोजां आरोना स' बेखिनिखौ आं नै भिडिअनि गेजेरजों बुजायनाय जाबाय तो नेक्स्ट भिडिअनि गेजेरजों जोङो थार्ड माबाखौ सोलोंगोन आरोना थार्ड रुलखौ सोलोंगोन तो नोंथांमोना फार्स्ट आरो सेकेन्ड रुलजों बाकिफोरखौ जा कुइसन दङ 2 नाम्बारखौ नोंथांमोना फार्स्ट रुलजों खालामनो नाजा तो आङो नेक्स्ट भिडिअ जोङो थार्ड रुलखौ सोलोंगोन स' बे भिडिअनि गेजेरजों बेखिनिखौनो सावरायनानै जोङो बिदाय लानाय जाबाय स' गोजोन लोगोफोर